गासैबो बुङो रायज्लाय नों बेजों जायजों नों रायज्लायनो लुबैयो, नाथाय आं बुङो रायज्लाय नों बेजों जाय नोंनि खोथाखौ खोनासंनो लुबैयो। सोमोन्दोआ बेल' नङा जे अरायसम रायज्लायबाय थानायाल'। सोमोन्दोआ बेल'बो नङा जे अरायसम लोगोसे थाबाय थानायाल'। सोमोन्दोआ बेबो जे जेसेबां गोजान जाया मानो, जेसेबांखि गोजानाव थाया मानो, अब्लाबो बेनि गोसोआव अरायसम बेखौल' गोसोखाङो। बेनि नोजोराव अरायसम बेनि महराल' जाखांफैयो। नोंनि दुखुखौ बेसो बुजिगोन जाय नोंखौ गावनि सानो। सोमोन्दोआ जेंना फैयोब्ला बै जेंनानिफ्राय गोजान जानो नाजा, सोमोन्दोनिफ्राय नङा। मिथियालासे रावखौबो गावनि दाखालाम आरो बुजियालासे रावखौबो गावनिफ्राय गोजान दाखालाम।